खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लाबोनो नागिरदों आरो खोन्थानो नागिरदों। बेनो जाबाय कंस राजा। कंस राजाहा ओरैबायदि रायजो दं, ओरैबायदि गिदिर रायजो, मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया आरो जेनिबो आंखाल गैया। खिन्थु बेहा हिनजावा सानै, गिबिया जादों थिंनि आरो गदाया जादों बेरबासि आरोखि। दा बे हिनजाव सानैया माने राजा नालाय, माने जेनिबो आंखाल गैया। दा फिसाला सासे दं आरोखि, फिसाला सासे लावदुम होननाय दं आरो। दा फिसाला देर दोखोन देरबाय, खिन्थु महाराजाया सान्थ्रिफोरखौ लानानै माने मोनसे जायगायाव सासे दुखुथिया बुरैनाव फिसाजो सासे दं आरो, बे फिसाजो सासेनाव माने थांबाय थायो। बिदिनो माने राजा सान्थ्रिफोरखौ लानानै माने सान्थ्रिफोरखौ मोनसे जायगायाव दोननानै बेखौ रानि गदाय बुरखायबाय थायो, बरायबाय थायो आरो लाबावनो सासे मोनब्ला साथाम खालामनो आरोखि। थिग दाना ओरै राजा रानिफ्रा सानैबो बिहारि सानैजों बेरबासिजों थिंनिजों बिसोरो सानलायो, आच्चा जोंनि सुवामि महाराजाया सानफ्रोमबो ओंखारलाङो, मोनाबासो फैयो, सान्थ्रिफोरखौ लानानै अबाव थाङो, थांनायखौथ' मोनथिया, अबाव थाङो, मोनाबासो फैयो, जानांगौना लोंनांगौ जेबो माने गोसोआव गैया आरो। दाना बुंबाय सासे बिहारि गिबिया फिसालाखौ, आच्चा फिसाला लावदुम, नोङो नोम्फाया जे महाराजाया सान्थ्रिफोरखौ लानानै अबाव थाङो, सानफामानि थायो, नों बेखौ एसे नायखोमानो हागोन नामा, नायखोमानो थांखोमानो हागोन नामा, ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखन नाखि बुंबाय फिसाला लावदुमा, आं मानो हाया जानो आयै, हागोन। नोंसोर आइ सानै थासान्दियावबो बियो न'आव थाया, माबा मोनसेसो सानदों नामा, र' आं जेरैबाबो आंबो गराय मासे लानानै आङो आफाया जेरै थाङो फुङाव आं बेजोंनो ओंखारलांगोन, आंबो नायखोमागोन आफाया बबे जायगायाव थाङो सान्थ्रिफोरखौ लानानै, ओरै होननानै माने फिसालाया बुंबाय आरोखि। तखन नाखि बिमा सानैया बुंबाय, नोंगौ फिसाला लावदुम, नोङो खबर लायाब्ला नायखोमायाब्ला अबाव थाङो अबाव फैयो बेखौ नायाब्ला जोंनि न'खरा मालाबा दावराव जानो हागौ, ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखन नाखि मा खालामबाय राजाया, खथ' अखानायै खथ' अखानाया फुङावनो जानाय लोंनाय खालामनानै सान्थ्रिफोरखौ लानानै गराय लानानै ओंखारलांबाय आरोखि। जेब्ला सान्थ्रिफोरखौ लानानै राजाया ओंखारलाङो कंस राजाया, होमब्ला बे ओंखारलांनायाव माने फिसालाया उन उन माने गोजान गोजान जानानै उनाव थांखोमायो आरोखि। थाङै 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 थांबाय, राजायाबो सान्थ्रिफोरखौ लानानै थांगासिनो दं, फिसालायाबो उन उन गराय मासे लानानै थांगासिनो दं आरो। तखन नाखि राजाया थांबाय बै मोनसे दुखुथिया बुरै, बे बुरैनावसो माने फिसाजो सासे दङ, बेनावसो हाबहैबाय आरो। बेनाव हाबहैनानै माने बे फिसाजोखौ बुरखायगासिनो आरोखि राजाया, नोङो गदाय जाहैदो, साथाम जाथोंसै, आंनावलाय मा जोबनो, जानो लोंनो जेनिबो आंखाल गैया आंनि रायजोआ, नों जानो हागोन नामा। तखन नाखि बै हिनजाव सिख्लाया बुंबाय, आं बोरै थांबावनो, नोंहा सानै दंखायो, एसे गिदिर महाराजा सानै दङ, फिसाला दंखायो, आंखौ मानो नांबावगौ, आंखौ दालांसै। तखन नाखि राजाया मानिया, अह नों थांथारनांगौ, नोंखौ आं गदाय खालामथारगोन, साथाम जाथारनांगौ, ओरै होननानै तखन नाखि बेबायदिनो बुंबाय थायो आरोखि। सैया सुखुवा खालामहैबाय थायो आरोखि, संथावा खावथावा दै लायथावा मावथावा बेबायदि अनेक उफुद्रुब खालामहैबाय थायो। दाना फिसाला थाङै थाङै थांनानै नुहैबाय, अ आफाया बिदिसो, आफाया बेबायदिसो आखल, अ होमब्लाथ' आफाया आइ गदाय लानो खायदा लाबावदों, र' आं गोख्रै थांनोसै होननानै फिसालाया गरायखौ लाना फैफिनबाय आरो। फैफिननानै बिमाफोरखौ गाबज्रिफैबाय, आयै आयै नै आयै ओरैबायदि जाबाय, आफाया मोनसे न'खराव सासे सिख्ला दं, बे सिख्लाजों रायलायहैयो, ओरै होनबाय। हाबाब बिदिसो, होमब्लाथ' बियो लाबोबावनायनिसो खायदा खालामबाय, दाना मा खालामबावनांगौ जाखो, ओरै होननानै थाबाय आरोखि। बिसोरो गाबलायलायबाय, सानलायलायबाय, फिसाला बिमा सानै, जोंनि न'खरा एफा मोजां सुख सान्थि जानाया माबोरै जाबावनांगौ जाखो, ओरै होननानै गाबलायलायबाय आरो। तखन नाखि राजाया हजों फैफिनगौ, थोजासे जंखायनानै थोजासे रायलायनानै फैफिनगौ आरो। फैफिनबाय। फैफिनबा न'आव एखेबारे बिसि फिसाफ्रा मोखां सोम सोम जाबाय नालाय, बाव होनफैबाय राजाया, मा जादों, मानो सिरि सिरि, मा रायलायाखै ओरै होनबाय, मा रायलायाखै ओरै जाफैबाय आरो। तखननाखि हिनजाव सानैया बुंबाय, महाराजा नोङो सानै लाखाबाय, जोंनो सानै बिहारि जाखाबाय, नों आरो सासे लाबावनो नागिरदों, न'खराथ' मोजां जानाय नङाना स्वामि महाराजा, नों बेबायदि लायाबा मोजां जागौमोन नामा होननानै। तखननाखि राजाया रागा जोंबाय, लायो लाया आं दं, लाब्लाबो आं लायाबाबो आं, नोंसोरलाय मा जादो लोंदो थादो, सानै खेने साथाम खेने साब्रैबो लानो हागौ आं, नोंसोर मा बेलाय ओरै होननानै रागा जोंबाय। तखननाखि फिसाला हिनजाव सानैबो दोखो दोखो राजाखौ बुबाय आरो, बुबाय बुबाय नालाय दाना राजाया मा खालामबाय, आं बे रायजोखौ नांला, आं थाला, आं रायजोआवनो थाला, आं ओंखारलांसै होननानै राजाया फुङावनो खारखोमालांबाय आरो, खारखोमालांबाय, रायजो नागारना थांसै, थैहैसै, अरनबारियाव थांनानै थैहैसै। दाना खारखोमालांबाय नालाय फिसालाया नायखोमाबाय आरोखि, अबेजों थांखो आफाया, अबेजों थांखो आफायालाय ओरै होननानै। तखननाखि बिफाया अरनबारियाव सहैबाय, महाराजाया अरनबारियाव सहैनानै मोनाहैबाय। जेला मोनाहैयो, हाबाब आं बे बबे जायगायाव थाबावनो, मोसा मुफुर जायगायाव आंथ' न' नागारना खारबोबाय, आङो दाय मावनानै भुल मावबोबाय, आं बबे जायगायाव थाबावनो, बे अरनबारियावनो हरसे उन्दुनानै थानोसै आं होननानै थाबाय आरो। थाब्ला मा जाबाय, बाव गोथैबारि ससान गोथैबारि दं आरोखि बाव। तखननाखि भुतआ राजाखौ सिगिफैबाय, राजाखौ सिगिफैबाय, नोङो बाव नों बबाव थाफैदों, नों बबाव थाफैदों, नोंखौ दिनै गोदना सेरथेनानै गोदना अफ्लंनानै नोंखौ थै लोंगोन, थै लोंगोन, थै लोंगोन होनगासिनो दं माबाया भुतआ। थै लोंगोन नोंखौ दिनै, नों दिनै गावनि थैखौ गथायफैदों, नों दिनै फैदों महाराजा, नों गिलु बालु न'खराव दावराव खालामनानै नोङो खारबोदों, नों गोदना थै होफैदों, जोबोद मोजां ओरै होननानै बुरा होनबाय आरो। तखन नाखि आयौ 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 आं दाना मा खालामबावनो, आयौ दाना मा खालामबावनो, आं बबे जायगायाव थांबावनो ओरै होननानै थाग थिग बे जायगायावनो मोनसे सोरबा गालांनाय सारि दङ आरोखि, बे सारिखौ गाननानै बियो थाबाय आरोखि। बियो बुहुदा सिगिनानै थांबाय, बुहुदा सिगिनानै थांबाय। दाना बे सारिखौ गाननानै हिनजाव जाना थाबाय आरो महाराजाया। हिनजाव जाना थाबाय नालाय बावनो दंफाङावनो उन्दुबाय। उन्दुनानै खथ' अखानायै खथ' अखानाया फिसालाया एखेबारे नागिरै नागिरै बिफाखौ नागिरनो फैबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो बिफाखौ नागिरनो लांनो फैबाय। दाना नुफैबाय सासे हिनजावसो, सासे हिनजावसो। हाब बेयाव सोर सुन्दुरि हिनजाव बेबायदि थाखो, नों सोर जाखो जाबाय। तखननाखि बियो बिफाया सारि गाननानै थाब्लाबो फिसालाखौ सिनायदोंब्लाबो फिसाला सिनायाखिसै। तखननाखि फिसालाया माने बेखौ जोंनावनो थौदो, नों मानो बिदि थानो बेबायदि गोदाव सोराव हाग्रा गेजेराव, थौ जोंनाव थांदिनि होननानै फिसालाया लेंलांबाय आरो, लेंलांबाय फिसाला लेंलांबाय। दाना सारि गानैनो थांबाय बिफाया। थांनानै दाना हजों न'आव लांनानै एखेबारे मोनाहैबाय। मोनाहैबाय नालाय दाना बिफा होननानैथ' सिनायला, माने बे सासे सिख्ला होननानैसो सिनायगौ। दाना सानैजों उन्दुबा मा खालामबाय, एखेबारे सारि गाननाय थाननाय खुजोबनानै दोननानै उन्दुबाय आरो। तखननाखि सिरि मोनबाय फिसालाया। सिरि मोनबा मा माथो आफासोलाय, हाब आफा नों मारै जाखो, नों होनबा नोंसो गानना थादोंमोन नामा सारिखौ, ओरै जाबाय आरो। औ आंसो गाननानै थादोंमोन। तखननाखि बिमा सानैखौबो लेंहरबाय फिसालाया लावदुमा, आयै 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 ओरै फै ओरै फै आयै ओरै फै जाबाय आरो। तखननाखि फिसा बिमाफ्रा फैबाय। जेला बिमाफ्रा फैयो होमब्ला बिफाखौ नुफिनबाय। हाब नों मानो फैफिनखो, नों खारखानाय मानसिया मानो फैफिनखो ओरै होनबाय आरो। तखननाखि बेबादि होनबाय नालाय तखननाखि रायफोरबाय, बे दाया आंनि, बे भुला आंनि, आंनो मावदों, आं बेबादि खालामला, रानि सानैबो गाज्रि दामोनसै, आं बे रायजोआव मोजाङैनो मोजां, नोंसोर सानै हिनजावखौ लानानै फिसाला लावदुमखौ लानानै गोलो आलो गोजोन रायजो जानोसै। रायजोफोर आंबादि दाजा, आंबादि जायोब्ला बहुद खस्थ' मोनो, आंबादि दाजा आरो आंबो जाला, आङो बे रायजोखौ मोजाङै मोजां रायजो जानोसै। आंनि नामा जादों कंस राजा। गोजोन्थों। आं दैसो लाबोफादों।